long live. IPFT long live. Long live, long live. Tipraland long live. Long live, long live. Tipraland long live. Long live, long live. Long live. Long live, long live. Long live. Long live, long live. Department long live. Long live, long live. Kematian long live. Long live, long live. Khabai lam sogo. Lam sogo, lam sogo. Mahar production bising Tipraland snam nai. Sinam nai, sinam nai. Mahar production bising Tipraland tubu nai. Tubu nai, tubu nai. Mahar production khabai lam sogo. Lam sogo, lam sogo. Mahar production khabai lam sogo. Chini mang, chini mang. Bang wafang chini mang. Chini mang, chini mang. School college chini mang. Chini mang, chini mang. Oh ha chini she. Chini she, chini she. Oh ha chini she. Chini she, chini she. Nge black ke hambai Mia 19 तारिख February 2021 फास हालनि जरागो तिरप्रा हास्तेगो काइसा लाइबुमा सैजाखा कटर फाइगै तमानि हुमाले चिनि थानसानि लामागो याप्रि सेलाइखा IPFT तै तिरप्रा तमानि हुमाले IPFT 2009 नि सिमि तिरप्रा हास्तेगो जे एडिसियाम सैनो तैयै कताल हास्तेब स्नागानि बांगै सबा खलाइफिमानि उ जरागो आंचलिक नि बिसिंगो सुदु IPFT मथा सिमिनो तिरपालेन स्नामनानि बांगै सबा खलाइफै उ जरागो ताबक लाइके खातुमानि नि कक तंथुमानि कक तिरप्रा हास्तिनि जत्तो आंचलिक बदलक ताबक जत्तोनो साइमानखा तिरप्रा सारनो मोथांगा निखे काइसानो लामांसिगो जे तिरपालेन स्नामगानि बांगै आबनो जत्तो खरांथि सालायगानि बांगै थानसानि लामागो फाइलिमानि बांगै तैसिनि महाराज no product no blaike जों हामबाय माया फारो सिनि तेलेमारा डिविजन तरफ থেকে जों blaike हामबाय माया फारो बबो हायनो ताबक एकमात्र लामा तिरपालेन काइसानो तंसिबो हनै तिरपालेननि खरांनो बति सागानि बांगै जतनो तिरपा सानि जारा लिडार तंनाय रगनो थानसा खलायगानि बांगै बताव याप्रि सेमानि बांगै सिनि महाराज product किसनो blaike हामबाय गाहायनि बांगै तिनि जों हामबाया फारो तिनि सिनि तेलेमारा डिविजन आमचनि बिसिंगो दक्षिण गगलनगर रिजनल कमिटिनि बिसिंतै सिनि महाराज प्रदुमनो जों लामसगो दिनै जों बनो खाबाय लामसगो तमानि हुमाले तिरपालेनि सबागो बबो हायनो जोंनो थानसा खलायगानि बांगै खरांथि सागानि बांगै थानसानि लामागो जोंनो फुनुकमानि बांगै जों महाराजनो ब्लेके हामबाय माया फारो बनि बिसिंगो बोसकांनि 24 तारिख फेब्रुवारि नि सालो खुमुलुंगो काइसा स्टेट लेभेल ग्यादारिं नाय ओ ग्यादारिंगो सिनि तेलेमारा डिविजननि बरगराव जत्तो जों पाल-पालके थांलायगानि बांगै ब्लेके तंथलायजाक ताबक सिक्ला चालायरक जत्तो तंथलायजाक बनरगै बोसकांनि 22 तारिख तांसालो सिनि तेलेमारा डिविजन तरफ থেকে जों काइसा भाइरेलि खालायनाय कतर खालाय भाइरेलि जत्तो तेलेमारा डिविजन आमसयगो जों गुरिगै प्रचार खायनाय तिरपालेननि सबानो जों जत्तो फालबाक्सा खाबाक्सागे याप्रि सेलायगानि बांगै जत्तो फाइबायदि होनै जों खुमुलुंगो फाइबायदि होनै जों जत्तो एरियागो जों प्रचार खायनाय हायनि बांगै जों ताबकसिनि दिनैनि अ जों हिमबतक खालायखा सिनि महाराज प्रदुमनो जों लामसगमानि बिसिंतै सिनि दक्षिण गगलनगर रिजनल कमिटिनि बिसिंतै जों सिनि महाराज प्रदुमनो हामबाया फारै आसा साइन कपारि फोजोबनो